बर'यैनो होनसै ना? औ खुलुमबाय गासैखौबो। ओमफ्राय दा 12 सचिन इस्लारि मेम'रियेल फुटबल ट्रफि 2025 दिनै 12 बोसोर जाबाय। ओमफ्राय बिथांनि मुङाव माने बेयाव फुटबल माने गेलेगासिनो थायो चेम्पियनशिप बिनि थाखाय ट्रफिनि थाखाय। ओमफ्राय जोबोर मोजां मोनदों आं फैनानै। ओमफ्राय दिनै फैनानै मिथिफैबाय मानगोनां बिथां जतिन इस्लारिया मोनसे समाव क'क्राझार डिस्ट्रिक्ट बे स्पर्ट्स माने माबाखौ एस'सियेसनखौ बिथाङानो दाजेननानै गोबां स्पर्ट्सनि थाखाय खामानि मावदों होननानै आंनो फोरमायना होदों। गतिके जों बिथांमोननि मुंखौ जोङो गोजोरै जों लाखिनांगोन। ओमफ्राय सालाकाटि ओनसोलनि रायजो राजा आइ आफामोना जायखिजाया गेलेग्राखौ मोजां मोनग्रा सुबुंमोना मानगोनां जतिन इस्लारिनि मुङाव जि ट्रफिखौ होगासिनो दं भबिष्यत जाहाथे बे ट्रफिया माने थायो बेनि थाखाय आङो कमिटिखौ खावलायनो थाबाय जाहाथे कन्टिनिउवासलि बेखौ सालायलांबाय थानो हायो। ओमफ्राय जुदि कमिटिया जोंनि आङो दा जिहेतु आङो गोदानै मोनबाय बेनि थाखाय हेल्थनि खोथाखौ दा बिथांमोना बुंथ'वाखै। जुदि फोरमायोब्ला निस्सय आङो नायगोन जोंनि सरकारि जानानै। ओमफ्राय आङो गतै बिटिसि ओनसोलनि जोंनि स्पर्ट्सखौ मोजां मोनग्रा जायफोरनिखि अर्गेनाइजारफोर दङ आं बिथांमोनखौ खावलायहरदों जे फैगौ जोङो 2026 मायथाइनि प्रथम बे जानुवारि दानाव जोङो बिटिसि ओनसोलाव स्पर्ट्सखौ जोङो बोरै डेभेलप खालामगोन। जेनेबा दा गोबां जोङो खमायलांनाय बायदि नुगासिनो दं जोंनि प्रडाक्सन माबाफ्रा। ओंखायनो बे प्रडाक्सनखौ जाहाथे जोङो मोजाङै लाखिफिननो हायो आरो किसुमान गेमखौ जाहाथे जोङो नेसनेल लेभेलसिम आरोबाव लांनो हाबावो बेनि थाखाय जोङो मोनसे पलिसि लागोन। ओंखायनो जोङो बे पलिसिखौ जानुवारि दाननि माने फार्स्ट सप्तायावनो जोङो बेखौ सावरायगोन। ओंखायनो गोबां जोंहा टेलेन्ट दं जोंनि बे ओनसोलाव आरो लोगोसे बिटिसि हालामाव फुटबलखौनो बुं जेरै बक्सिंखौनो बुं टाइकन्ड'नि खोथाखौनो बुं आर्सारिनि खोथाखौनो बुं बा अन्यान्य आरो माखासे इभेन्ट्सआव जोबोर टेलेन्टखौ जोङो माने बिदि गेलेगिरि जों नुना मोनो। खिन्थु बिथांमोनखौ मोनसे फुल फर्म अर्गेनाइज खालामनानै नेसनेल लेभेल बा इन्टारनेसनेल लेभेलाव लांनायाव एसे माबा मोनसे माने माबा थालांनो हागौ जोंनिफ्राय बे सेटबेक थालांनो हागौ। ओंखायनो बेफोरखौ जाहाथे जोङो गैया खालामनो हायो बेनि थाखाय बिटिसिनि स्पर्ट्स माने माबा डिपार्टमेन्टआ बेखौ जों नायगोन। एबारनिफ्राय जोङो स्पर्ट्सखौ बेसेबांखिनि माने जौगाहोनो हायो बिनि थाखाय जोङो माने बिथांखि आजावगोन। ओंखायनो जों नुनो मोनदों गोबां माने एलेकाफोराव बिराद मोजां मोजां फुटबल गेलेग्रा दङ, गोबां टाइकेन्ड' गेलेग्राफोर दङ, बक्सिंनि गेलेग्राफोर दङ, रेसलिं माने गेलेग्रा माने मानसिफोर दङ। ओंखायनो बिथांमोनखौ जोङो बोरै नेसनेल लेभेलाव लांनो हागोन बबे माबाजों राहाजों बे पलिसिखौ जोङो फैबाय थानाय जानुवारियाव जोङो सावरायगोन। जिहेतु मोनसे हाबाफारि लादों दा जों बेखौ सावरायगोन। आं जिहेतु दा गोदानै मोनदों आं बे माने माबाखौ सावरायगोन जे बोरै जों एबार बांसिनै आं दानि होननाय बादि जोंनि माने प्रडाक्सननि हाबाफारियाव जोङो जोंनि फैसाखौ जेसेबां नाङो एसेबां बाहायगोन प्रडाक्सनाव। जेरै ट्रेनिं बबेबा मोनसे क्लाबा बा बबेबा मोनसे एस'सियेसना जुदि ट्रेनिंनि बेबस्था लादोंब्ला बेखौ जोङो फाइनेन्सियेल जों एड खालामगोन। बे हिसाबै लादों आरोखि। ओंखायनो जोङो जाहाथे फिसानिफ्राय जोङो बे सोलोंनायखौ जोङो लागोन। जेरै जों जुदि दा 13-15 बोसोरनि गथ'फोरखौ जुदि होयोब्ला निस्सय जोङो 5 बोसोरनि गेजेराव जोङो बेनि प्रडाक्सनखौ जों मोननो हागोन, रिजाल्टखौ जों मोननो हागोन बेखौ जों आसा खालामदों। जों बेखौनो जोङो सावरायदों, बेखौनो जों सावरायगासिनो दङ आरो पलिसि जों आजावगोन। मानो होनब्ला दा जोंनि जायफोर माने कचफोर दङ बे कचफोरा बबे लेभेलसिम हायो ओमफ्राय नेसनेल लेभेल इन्टारनेसनेल लेभेलसिम हायो हाया जों बे बाथ्राखौ जोङो आरोबाव जों सावरायबावगोन। ओंखायनो जोङो इन्टारनेसनेल लेभेलाव जिहेतु लांनांगोन बेनि थाखाय जोङो इन्टारनेसनेल लेभेलनि माने फोरोंग्रा जों बिथांमोनखौ जोङो जोंनि केपासिटि अनुजायै जोङो लाबोनो थाखाय जोङो सेन्टारसा खालामगोन बेखौ जोङो साननानै दोनदों। सार मोनसे कुइसन जिहेतु आथिखालाव गोबां दा जों नायनि आं होनदोंबा नै जानुवारि दासावनो जों सावरायगोन। जिहेतु आङो स्पर्ट्सखौ मोननाया बारा गोबाव जायाखै, आङो 15-20 दिनल'सो जादों। ओंखायनो आङो सानगासिनो दं जे बेखौ बोरै डेभेलप खालामनो। दा ओंखायनो बे स्पर्ट्सखौ दैदेनग्रा माने गोरों मानसिफोरखौ लानानै आङो सावरायगोन आरोखि। बिथांमोननि एडभाइसजों जोङो खारगोन।
बांहोनायनि मोनसे राहा लागोन कमिटिफोरा माखासे समाव दा जोङो भबिष्यत बेखौ जों सिन्था खालामगोन खिन्थु आं दानि होननाय बायदि बेनो आरोखि जोङो बांसिनहै जाहाथे सोब माने इभेन्ट्सआव मानसि दिहुननो हायो प्रडाक्सन जों बांसिन खालामनो हायो बेनि थाखाय जायफोरनिखि स्पर्ट्स अर्गेनाइजार दङ बे अर्गेनाइजारफोरखौ जोङो हेल्प खालामगोन बेनो